तो बगै विजिट मार मार खाइफैखा निउज रग रखा बनि बिसिङाव डिपार्टमेन्टनि बरकनो जेमत एनबिसिसि एजेन्सि बरक सामों मामनि यागुलो कसार माजारो प्राय 10 बছর बा थाकजाक एंखे ऑफिशियली रिपोर्ट जखन सबखा बरक मागो सेखा उ सामोंनो इ कमप्लीट खाइरोसने हिमबरक गसे माने बिसिंतै तिनि जोंनि याखराय गामिनि बरक रक ओ आमसाइनि माया गोनां खा गोनां लुकुरक तिनि बरक ब्रिज कताल मागानि दिगि थाङै दङ प्राय तांजागै दङ नायथ थकखे बननु तिनि आं सरप्राइज कैसे विजिट खाइनि फाइमानि विजिट खाइथानिगो आनि लगैगो तगरो गामिनि अखरा चाकरा रक yang बिरिसो बुरा रक दंजाबायगो आनि माफानि समान आनि बाबानि समान आनि सुसुनि समान दंजाबायगो तेइसिनि लिडार्स रक दंबायगो जत्तनो तिनि निउ विजिट बरकबो फाइगै आनो लगेरो फाइखा बरकनोबो हाकसांमा हामबाय मा याफागो तै अक्रारनो खुलुमों याफागो आसुनो आं जखन कताल MLA हाफारा हाफाइले हांखेनो आं ताबक 9 বছর सरि 9 मास दंगो अम्पि नगर कताल MLA गै फाइमानि यागुलो सिनि एक्जिक्यूटिव इंजिनियर मालाइखा तै सिनि SDU सिनि बरंगना सेनाचरन जमातिया बनो तो बगैरो बार विजिट खाइफैखा विजिट खाइमानि यागुलो साकागरि पुट हरखा ऑफिशियली पाथखा एरपर एखनो खबर माखा आगेनि सिमियामो सामों जेहेतु और देखे सेंजाकबा खाइफैसिनाय हिबरक हंखाइसि गोबां मासों निउज चैनल लगो बरखा मो तानि बां खाइजाय गैया आनि साकबाय थां बां प्रिपारेशन नाजाक जदियो मो ब्रिज मा आदां मादांखा तांगै जे कन्ट्रेक्टर तांगेखा तंनाय बनि बुमुंतै विधान सभा को बुमुं आं क्वेश्चन प्रश्न जमा रगै बनि बुमुंतै आं एसेम्बली को कक सालायनाय जमानि बाङै बो खाइया पारानि समाजनि बर रक समाजपति रक चौधरी रक जत पालमि लगी बरक काइ तलायमानि बिसिङो 2013 गो ओ ब्रिज मालाय जाबाय बरक खातुं खाजाखे ओ ब्रिज सागातैनि तिनिले माहिनायसिने बरक जे इमां नुगमानि 2013 नि परे एखनो टोटली स्टप थांखा प्राय 10 years एडमिशन फॉर NIOS नेशनल इंस्टीट्यूट ऑफ ओपन स्कूलिंग एक राष्ट्रीय शिक्षा बोर्ड। इन बोर्ड के माध्यम से सेकेंडरी और सीनियर सेकेंडरी की रजिस्ट्रेशन चल रहा है और सीनियर सेकेंडरी कोर्स से आप चुन सकता है आर्ट्स, साइंस और कॉमर्स। NIOS एक ऐसा एग्जामिनेशन बोर्ड है जो अंडर मिनिस्ट्री ऑफ HRD ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट गवर्नमेंट ऑफ इंडिया रजिस्टर्ड। तो बिना देर ना करते हुए आइए, एडमिशन चल रहा है। एजुकेशनल सोसाइटी के थ्रू से हम स्टूडेंट्स की ड्रीम्स को रियलिटी में लाने का अच्छा अपॉर्चुनिटी देती है। आइए हमारे ऑफिस हायुंग एजुकेशनल सोसाइटी अगरतला।